खोनासं, बे खोथायानो गोखा जानो हागौ, नाथाय बेनो सैथो। साननैसो समसिमल' गासैबो जयै थायो। बिनि उनाव गोसोआव हालाङो, अब्ला सोलायलाङो। बे संसाराव थांनानै थाजासिम लोगोसे थाग्रा सुबुंखौ जोबोद खस्थ'जोंसो मोनो। खोनासं, बेबायदि बाथ्रा रायज्लायै रायज्लायै सानसे जोंनि बाथ्राया जोबलांगोन। अब्ला बै समाव नोंहा आंनि सायाव मायबा मोनसे गैयिखौ नों हमदांना मोनगोन। दिनै नों आंनि जायफोर खोथायाव मिनिदों, गाबोननि समाव बे खोथाया नोंनि थाखाय गोखा जालांगोन। दिनैनि समाव आं नोंनि कल फैनायाव खुसि जायो। थारैनो नों उनाव आंनो फन खालामगोन ना खालामा बेखौ आं मिथिया। दिनै जाखिनि सम दं बियो गाबोन थानायानो नङा। दिनैनि समाव नोंहा आंनो जाखिनि सम होनो हायो, जानो हागौ बे समा गाबोन थानायानो नङा।